मुंख्लं जाब्रांनि मुङाव फुटबल अपेनिंनि थाखाय लिंहरजानाय सुदेम सनाराम सियारिखौ फुटबल जोबखांनायनि उनावबो गोबां जोहोलाव सिख्लाफोरा लाइमोनफोरा फट' एबा सावगारि खेबखांनो थाखाय सारियाव गसंनानै थानाय नुथायफोरखौ नोंथांमोना नुलांनो हागोन। गोबां लाइमोन सिख्लाफोरा सारियाव गसंनानै दङ। आं नांगौ फट'। 아유, 비서 와이팅리서 타는 거. 와이팅리서 오가라. 아니 라인 장나고 미스를 문자는 마. Ayah, mak.